खुलुमबाय आंनि I'm Anonto Borgoyar वेलकम बैक टू माय चैनल सो लोगोफोर आं दिनैहाय नोंसिनिसिम मोनसे ब्लग लानानै फैदों बेनो जाहैबाय आं दाख्लै एमाजनावहाय मोनसे प्रडाक्ट अर्डार खालामदोंमोन बियो दिनै आंनिसिम सफैबाय आरो लोगोसे आं बेखौनो लानानै मोनसे ब्लग खालामदों आरो लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम स' लोगोफोर दायो आङो बेखौ बेखेवनोसै बेयावहाय मा दं आरो मा हरफादों नै बेखेवनाय लोगो लोगो आङो दायो बेयावहाय मा लेखा गांसे फिसा मोनबाय बेयाव बेनि गासैबो डिटेल्सआनो बेयाव दंजोबो आरो नै जोंहा बेयाव दंबावो केबोल कारेन्ट साप्लाइ केबोल आरो नैबे मोनसेया OTG केबोल नै बेयावहाय जेबो गैथ'ला सरि लोगोफोर आङो मा कलटपनिफ्राय बयनायखौ होआसै भिडिअआवहाय समा गोलाव जागोन नै नोंसोरो नुबायदि पेकेजेसफोरा माब्रै बानायना हरो बरिया मोजां पेकेजेस खालामना हरो आरोना ओमफ्राय नै बेयो बेक साइडनि आरोना उनजोंनि आरो नै बेयो फ्रन्ट साइडनि बा मोखांजोंनि स' लोगोफोर आङो दायो बेखौ हासिनोसै हासिनानैहाय नायनोसै आरो माबायदि वार्किं बा खामानि सोलियोना सोलिया दायो हासिनाय खामानिया जाबाय बा हासिनो हाबायानो रेजिंसो दे नै सा बाहागोआवबो क्लियारै नुबाय दा आरो नै पेपार गबोग्रा बियो पेपारा बेजों गबोयो आरोना ओमफ्राय नै बेक साइडनि बेयो बेक साइडनि नै मोजाङै नुबायना ओमफ्राय नै बेयाव मा कालार गग्रा आरोना बेयावहाय बा कालार सोग्रा नै अबसे बेखौहाय आखाइजों बिदि बोनाङा दे बियो हारसिं थांखायो नै आङो दा खोबफिनबाय बेखौबो खोबनोसै नै ओमफ्राय स' लोगोफोर नैबेनोमोन दहायनि केबोला दायो आङो बेखौहाय फिक्स खालामनानै नायनोसै माब्रै जायो नै दायो आङो बेखौ बेखेवनोसै बेखेवनानैहाय प्रिन्टारनि उन साइडजोंहाय बेखौ सोग्रा जायगा दङ बेयावहाय आङो बेखौ सोनानै होबाय आरो नैबे साइड मोनसेखौ कारेन्ट बर्डआव सोनानै होबाय आरो आङो नैबेखौबो अपेन खालामना लाखानोसै बा बोखानोसै नै ओमफ्राय नैबे बेक साइडनिखौबो ओमफ्राय नै आङो अन बटनावहाय खनसे सुनानै होबाय लोगोफोर नोंसोरो नुबाय दे प्रिन्टारा अन जाबाय आरो आं नै लोगोसे बेखौबो पेपारखौबो सोनानै लाबोखानायसै बेयो A4 साइज ओमफ्रायो आरो कालारखौबो सोखानोसै
नै आङो नैबे कालारखौहाय सिगाङावनो अपेन खालामना लाजोबखादों नैबे मोनसेयावहाय ना मोनथाम कालार दं आरो दायो आङो बेखौ सोनोसै बबेखौहाय बबे साइडजों सोनांगौ बियो डिटेल्सआवनो गासिबो दंजोबखायो जेबो आन्दायनांगौनि गोनांथि गैया नै आङो बेखौ सोबाय मोजां नारसिननांगौ दे आरो नैबे मोनसेखौबो सोबावनोसै बेखौबो बै मोनसेखौ जेरै सोदों बेखौबो बेबायदिनो सेम सोनोसै नै मोननैखौबो सोखांबाय आङो ना दायो नै बेखौहाय खोबना होनोसै दायो आङो बेखौ प्रिन्ट खालामगोन आरो ना नायगोन नै आङो दायो प्रिन्ट खालामनोसै ओमफ्राय नैबेयावहाय बटनाव थुना होबाय नै गबोबायानो नै आरो आङो दा मोनसे खालामबावगोन एबारनिया कालार खालामगोन आरो ना कालार बटनाव थुना होबाय बेयावहाय कालारबो मोनगोन आरो वाइटबो मोनगोन आरो ना मोनसेयावनो